Hi there, welcome back to my channel. दिसफोराव बर'फोरा मोनसे जेंना जादों खैफोद बुंजायो खैफोद जादों जोंनि सेन्टिमेन्टखौ एक्चुअलि एखेबारे गोहोम होथारदों बे जेंनाया बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखांसिगोन नामा लगआवबो थानाय नङा नामा बे बाथ्राया मोनसे खैसार नामा नङाबा बे बाथ्राया मोनसे नंखाय बाथ्रा नामा बांसावनाय बाथ्रा रिमार बनसुआ मोनसे गोख्रों फिनजाथाय होदों क'क्राझार टाउनाव थानाय माखासे गलाफोराव लिरनाय बर्डआव लिरनाय असमिया हांखोजों लिरनाय बर्डफोरखौ गोसोम खालिफुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' प्रेसिडेन्ट आफादगिरि श्री दिपेन बर'आबो मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों दे बिथाङा आसाम गभर्नमेन्टखौ एसे एग्लुहरदों बिथाङा बुंदों सोरखारखौ खावलायहरदों बे खामानिखौ दोनथ'नांगौ बे बाथ्राखौ आसाम एसेम्ब्लियाव डिसकासन खालामनांगौ बेनि उनावसो बे डिसिसनखौ लानांगौ होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव लिरदोंमोन आरो डक्टर अनजालि दैमारियाबो मोनसे गोख्रों बाथ्रा लिरदों दे ससियेल मिडियायाव नाथाय माखासे बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा मानो सिरि थाखो बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा आगोलाव आसाम सोरखारा सिरि थादोंमोन जेबो बुङाखैमोन नो रिएक्शन मिडियायाव होनाय बाथ्राफोरखौ सोरखारा जेबो बुङाखै जेबो नंखायबो बुङाखै नंगौबो बुङाखैमोन उनाव आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरिया प्रेस कनफारेन्स खालामनानै बुंदों बे बाथ्राया नंखाय बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखांनाय नङा लगआवबो थागोन बर' रावा बे लगआवबो थागोन आरो हिन्दी रावखौसो सोदेरनाय जागोन इंलिश आसामिस बर' आरो हिन्दी बे मोनब्रै रावखौ आसाम आयेन आफादाव बाहायनाय जागोन बिथाङा बे बाथ्राखौनो बुंदों कनफारेन्सआव आरो बिथाङा बुंबावदों हिन्दीखौ सोनायनि गुबै जाहोनानो जादों हिन्दी रावा मोनसे नेशनेल लेंगुवेज राष्ट्र भाषा बे बाथ्राया एक्चुअलि सैथो नङा हिन्दीया नेशनेल लेंगुवेज नङा भारताव एक्चुअलि भारताव मोनसेबो राष्ट्र भाषा लेंगुवेज गैया राव गैया इंलिश आरो हिन्दीया अफिसियेल लेंगुवेज नेशनेल लेंगुवेज नङा गोरोन्थि मावनाय हाबाखौ हाखराव फबनो थाखायसो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन नामा दिसपुरनि बे जाथाया जोंखौ मा फोरोङो बर'फोरखौ मा फोरोङो जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लियाव बर' एमसिएलए बर' इएमफ्रा बर' रावजों बुंना बुङा आंथ' नुवाखैयानो बांसिनानो बुङा सासे सानैया बुङो एखमबा नाथाय most of the time गोबां समावनो बर' रावखौनो बाहाया आसामिस रावजों बुङो नङाबा इंलिसजों बुंगोन नङाबा हिन्दीजों बुंगोन जोंबो बर' रावजोंनो बुंनांगोन दे बिटिसि एसेम्ब्लियावबो जोङो बुंथारनांगोन होमबा जों बुंनायखौ नुबासो गुबुनफ्राबो बुंनो गोसो जागोन नङाबा रावबो बुंनाय नङा दिनै एसेनोसै गोजोन्थों